दिनै बड'लेण्ड CEM काप कन्स्टिटिउन्सि लेभेलनि जे कसुगाव समस्तिनि फुटबल बादायलायनाय बे बादायलायनायखौ जोङो दिनैनिफ्राय लानानै सानब्रैनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जोङो सेकाटानि गामिनि गेवलां फोथाराव जोंनि कमलसिं VCDCनि सिङाव थानाय बे गामियावहाय जोङो लानाय जादों। जोंहा कसुगाव समस्ति हिसाबै जोंहा 12टा VCDCनि गेजेराव बे खेलाया जागोन आरो बेखौ जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बे खेलाखौ खुंफुंनाय जादों। BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे बड'लेण्ड CEM काप बे काप टुर्नामेन्टखौ दिनै समग्र BTRआवनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। उद्देश्यआ बेनो जे जोंनि इयुन जोलैफोर एबा जाय गथ'फोरा जे फुटबल जोनो गोरों स्किल गोनां आरो बिथांमोनहा स्किल दं खिन्थु दिनैनि थारिखआव गावसिनि स्किलखौ देखायनो जिहेतु प्लेटफर्म मोना, बिनि थाखाय जोंनि मानगोनां चिफ सार बिथाङा नैबे प्लेटफर्मखौ बानायनानै होनाय जादों आरो बेराफारसेथिंजाय जोंनि इयुन जोलै गथ'साफोरा दिनैनि थारिखआव बिथांमोनहा माने गाज्रि लामाजों आगान सुरनायखौ जोङो नुनो मोनदों। जाहाथे बैफोरबायदि गथ'फ्रा गाज्रि लामाजों आगान सुरनो हाया आरो नैबेबायदि प्लेटफर्म एबा गेलेनायनि फारसे गावसिनि गोसोखौ लाबोफिननो हायो, बेखौ उद्देश्य लानानैनो दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारा गावनि आइडियाजोंनो दिनै बे हाबाफारिखौ हल BTRआवनो बेखौ खुंफुंनाय जादों। दिनैहाय जोंहा 6टा VCDCनि गेजेराव मोनथाम खेला लानाय जादों। फार्स्ट अपेनिं खेला हिसाबै दिनैहाय कमलसिं आरो बैलारि VCDCनि गेजेराव जागोन। नैथि खेला हिसाबै जोंहा भावरागुरिजों थाकामपुर VCDCनि गेजेराव जागोन आरो थामथि खेला हिसाबै जोंहा गाम्बारि बिल VCDC आरो साउथ गंगिया VCDCनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन।